दिनै आंखौ काउन्टिं खालामनो आरफा फैगौ। बे मा काउन्टिं खालामनो फैगौ? चेयार नाम्बार 1 फोरबुनि बेबस्थायाव दं गैया नायनो फैगौ। सोर फोरबुनि बाथ्राखौ मानिदों, मानियाखै? मानिदोंब्ला बिनियाव आत्मानि फिथाइ दङ। आमेन। दाबो जों मिथियाखै नामा? जिसु ख्रिस्ट' मोनसे दृष्टान्त होदोंमोन आरो बे मोनसे घटनाबो जादोंमोन, जेब्ला जिसुआ जिरुसालेमनिफ्राय जिरिख'आव थांदोंमोन, अब्ला फांसे गेरेमसा दंफां नुहुरबाय आरो बे दंफाङा दुमब्रुसोनो। राइटारा दुमब्रुसो लिरदों। आरो बे दंफांनि सिङाव थांनानै नायब्ला बिलाइनि अनगायै फिथाइ थाइसेबो नुवाखिसै। आरो जिसुआ बुंबाय, "आं फैनायाव नोंखौ राननाय नुथोंसै।" आरो सानथामनि उनाव जेब्ला जिसुआ फिनबाय, सोलोंग्राफ्रा गोजाननिफ्राय नुहुरबाय, जायखौ जिसुआ बुंदोंमोन, "आं फिननायाव नोंखौ राननाय नुथोंसै।" हय, दंफाङा रानमारबाय। मा दृष्टान्त बिलाइ? बिनि दृष्टान्तआ बेनो, जायहा फोरबुनि बेबस्था बा बिनि बाथ्रायाव थानाय नङा, बिनो आत्मानि फिथाइ थायनाय नङा। जायनियाव आत्मानि फिथाइ थायनाय नङा, आत्मानि फिथाइ गालाटियान चेप्टार 5:22आव नाय, नयथा आत्मानि फिथाइ दं। जों गोग्रोमना नायनांगौसै, दा आंनियाव थाइबेसे फिथाइ दङ? सेथि फिथाइयानो अननाय। बे अननाया आंनियाव दंना गैया? आं बेखौल' बुंनो हास्थायबाय, दा अननाया गुदि खामानि मावनांगौआ आंनि खामानिया। रिभेलेसन चेप्टार 2नि 4-5आव इफिसियान गिर्जाखौ बुंदों, इफिसियान गिर्जाखौ बुंदों, जेब्ला पद्मा दिपआव, जेरै दिपआवहाय बाला आरो अन्थाइल', बेवहाय खारादन्द हैदों आरो फुङाव सान्दुं दुंनानै सान हाबनायसिम दुंखावो, दुस्थ' मानसिफोरखौबो गारनानै दोनहैनायाव बेगेंजों बिगुरजों रानथाबनानै थानाय आरो अन्थाइ बालाल'। जिसुनि सोलोंग्रा जनखौबो दोनहैदों। अब्ला जेब्लानो दोनहैबाय, जिसुआ जोमै दाखासेखौ बिनि सायाव खोबहैबाय आरो बिनिफ्राय अखा थुब थुब गहोबाय, जोमैखौ दन्दर खालामनानै सातथा गिर्जाखौ दिन्थिदों। आमेन। हान्थु खरायनानै अख्रांथि नायहरनायाव सातथा गिर्जा। सेथि गिर्जा एफिसियान, एसेबां गाजा गोमजा रंजा बाजा आरो बिसोरो एसेबो गाज्रिखौ मोजां मोना। बेयाव लिरजोबदों, गाज्रिखौ मोजां मोना। आरो सोरबा फैदों थुनहरजानाय नंगौना नङा, बेखौबो आनजाद नायदों। अब्ला जना रंजादों, हायो इफिसियान दिनै सोरगोआव। अब्ला जिसुआ बुंबाय, "ओइ जन, अब्लाबो आं बिसोरनो रायथिनाय थाबाय, सिगांनि खामानिखौ नागारबाय।" बे अननाय माबोरै नागारखो? गोसोखांथों, गोसो सोलायथों, नङाब्ला आं गोख्रै थांनानै गासाखौ बिनिफ्राय बोखारसैगोन। आमेन। जों बाइबेलाव नाय, आं दा बे अननायनि खामानियाव अननायावनो जोबथादों। अब्ला आं दिनै ख्रिस्ट'निब्ला आं बिनि थिननायखौ मानिखागोन आरो जायफ्रा ख्रिस्ट'नि थिननायखौ मानियाखिसै, बेनो ख्रिस्टारि। आं मानियाखैला, आंबो दिनै ख्रिस्टारि। आरो बे ख्रिस्टारिफ्रा माब्रैबादि साजाय मोनगोन? अनज्लायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, जों नाय, जिसुआ आरो मोनसे बाथ्रा बुंदों, मेथ्यु 22:32आव। बेयाव नाय, "आं अब्राहामनि इसोर, इसहाकनि इसोर, जाकबनि इसोर, आं गोथांफोरनि इसोर, आं गोथैफोरनि इसोर नङा।" माबादि राव बिलाइ? आं गोथैफोरनि इसोर नङा, आं गोथांफोरनिसो। अब्ला जों दा साननानै नायदों ने, आं जे दिनै गोथां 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 होनना बुंदों। जिसुआ गोथां होननानै बुंदों। नाथाय जिसुनियाव मा दंमोन जेजोंहाय बियो गोथां होननानै बुंजादों? जों बेखौ बिजिरना नाय, मानोना आफाया बाथ्राखौ बिनियाव दोनबाय। आमेन, हालेलुया, आमेन।